वेलकाम बेक टू माय चेनेल आसा खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आंबो दायो बे समावहाय मोजाङैनो दंथ'यो आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामनो सानदों आरो माने भिडिअआ जाहैबाय माने बार्थडेनि भिडिअ जागोन आरो माने जोंहा दायो नोंथांमोनाथ' बार्थडे गार्लखौ बयबो सिनायखायो जानांगौ नुबानो सिनायखागोन दायो बिथांनि बार्थडेआव थांनो नागिरदों किन्तु बार्थडेखौ जास्ट मेम'रिनि थाखायल' बानायनाय जादों दे गाइस माने बेहाय खुनु माने डेक'रेसन बिदि गैया जास्ट मेम'रिनि थाखाय माने गोसोखांब्रबनानै माने बानायनाय जादों आरो थ' गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो मोजां मोनब्लाथाय लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दे गाइस बार्थडेनि बिलेन सुग्राफ्रा नै देब्रा मोजां सु आरामनो लासै लासै दा बे समाव एसे माने साजायनाय सोलिगासिनो दङ किन्तु बिराद हाइ फाइ डेक'रेसन नङा दे गाइसफोर ओरैनो सिम्पोल भाबै दे गाइसफोर नै दा बेलुन माने सिथाबगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदोल' आरो लाइक खालामनो दाबावलै गाइसफोर दे नोंसोर माबाबाय थादो आंनि जागोनसै Mình pas ngày thu thay nè. Thích lâu đó anh sẽ được rồi. Thank you. Kịp cái đi. Thì em có được lệ. Thân việc à vậy. Kamu dah tu dah pakai kan ada dia. Bà đến cho nó em cho đây nè, bà đây đi. Mình cứ đợi lúc mình ra đấy. Nang lah. Ya betul. Siapa lagi?
बार्डेया जोबनानै थांबाय दानियाथ' जानायनिसो लाहार फाहार नै आरो दंबावो बहुद आइटेम दंबावो लासै लासै जाबाय थानोसै आरो ना खनसेनो खोन्थाजोबजाया बेनोथ' दासो आराम्भ' आरो जानायाना होना हो Punya siapa sih muna? गोथाव दा सानसे जानाया जानलायावला हाखुदाखु संनायसै Gue dari nang mana mau beli? Nah, apa beli tunggu bunga nah jangan hal lain ओंखाम दंबा लाबावदोब्रा आंनि एथ' खम जायो नामाब्रा बुरजा जानांगौलै जानोथ' नागिरदों आङो साल्थेन नांला जेबो